खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। बेबाराव लामा दालांनि अनगायै हाजो बानायनायनि बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। नंगौ बे समाव विधान सभा बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोनसेल'सै आरो बे विधान सभा बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों गोबां मानि हाजो बानायनायनि खोथा होदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। जाय जिल्लायाव हाजो गैया बै जायगायाव हाजो बानायनायनि बाथ्रा बुंदों। उदालगुरि जिल्लायावबो बे समाव जाबायदि दिसपुर सल' होननाय मोनसे हाबाफारि लादों, बे हाबाफारिनि गेजेर गेजेर बाथ्रा बुंथिदों लामा दालां बायदिसिना जौगानाय एबा जौगाथाय बानायनायनि अनगायै जुदि हाजो गैया नोंथांमोननि ओनसोलाव, नोंथांमोननि जिल्लायाव जुदि हाजो गैया अब्ला बै जायगायाव बै जिल्लायाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय हाजो हाला बानायनायनिबो बे समाव खोथा होदों। थारैनो बे समाव बिथांनि बे हाजो बानायनायनि खौराङा गोबां माने सावरायजानाय जायगा मोनदों एबा सावरायजानाय जायगा मोनदों। हाजो बानायनायनि बाथ्रा जेराव खोनाफेरै जाफेरै जा जौगानायनि अनगायै एबा बे समाव राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा लामा दालां बानायनायनि सोलोंथाइनि खामानि मावनायनि गोबां बाथ्रा बुंबोनायखौ नोंथांमोना खोनाबोदों। नाथाय बेबाराव हाग्रामा महिलारि बिथाङा हाजो बानायनायनि बाथ्रा बुंथिदों। दानिया फैदो बिदिब्ला माबे ओनसोलाव हाजो बानायनायनि बाथ्रा बुंदों, जों बिथांनि बे हाजो हाला बानायनायनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै लाना फैदिनि। মই কৈছোঁ বিজনেছ কি সমস্যা আছে? বিজনেছ খালি পাহাৰ নাই, মই পাহাৰ বনাম নাকি? ৰাস্তা দলং এইটো ইলেকশ্যন কমিশ্যনৰ কথা। আপুনি ভাষণত কৈছে বিজনেছ যদি পাহাৰ লাগে পাহাৰো বনাই দিম। বনামতো বিজনেছ পাহাৰ নাই, আপোনাক পাহাৰ বিজনেছ বাকী ৰাইজে যদি কয় আমাৰ বিজনেছ সাব ডিভিজনৰ একটাও পাহাৰ নাই, পাহাৰ বনাই দে, বনাই দিম। পাহাৰৰ बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ, बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ, बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन। बे रायजो सभा एमपि बिसोर खामानि दं।